बिटिसि गेट मोखाङाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लिरोब्ला बे मिनिंफुल जाया। एसेबां गोरों गोरों मानसिफोर दङ, नाम लाजोबनो हायो आङो, गासैबो आंनि आंगोनि बिदाफोर गोजा। एसे कारेक्सन खालामना लानाय मोजां। बेबायदि गोबां गोरोन्थिजों बुंफबनाय जोंनो समाजाव दिनैनि दिनाव बेबायदि गुबुनजों मिनिजानाय खामानि मावनाया मोजां नङा। सेक्रेटारियेटआ थाथारनांगौ, आं बेखौ खावलायबाय। रायजो राजानिसिम आंनि खर' गंग्लायै खुलुमनाय आरो नोंथांमोननि आशीर्बाद लाना आं आरोबाव नोंथांमोनजों माखासे शेयार खालामनो लुबैदों, रायजो राजाफोरजों। आरो जोंथ' जेन'बा रायजो राजा, जों भटल'सो होग्रा, नङा होमबा? जोंहा जिखिनि एसे एनै बुंनो लुबैनायखौ आं बुंबाय, नोंथांमोना बुंबाय थानो हागोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ आसि थुनानैथ' नङा, बाथ्राखौ आं सावरायनो लुबैदों। माने जोंनि बिटिसिनि गेट, नङा होमबा? बिटिसिआव गेट बिराद गिदिर बानायदों, सेक्रेटारियेट लांगोनायाव। दा जाहैबाय खोथाया, बेखौ आङो कन्ट्रभार्सि लाबोनो लुबैयाखै। गुबै बाथ्राखौ, नंगौखौ आं एसे बुंनो, नंगौखौ आरो रायजो राजाजों। थारमाने बिटिसि सेक्रेटारियेट जानांगौ बायदि आं नुदों, आरो नंखाथारगौ बियो। मा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लिरनानै दोनबाय। जोङो गावनि मोनखानाय गोहो, 6 सिडिउलनि बे मोनसे अफिस सेक्रेटारियेट आरो लेजिस्लेटिभ एसेम्बलि दं सिङाव। दा जोंहा जेरै आसाम सेक्रेटारियेट दङ, जोंहाबो बिटिसि, आं बुंदों दाखालिबो, जोंनो मडिफाइड 6 सिडिउल होदों, बिराद गोहो, 40 डिपार्टमेन्ट जोंनो होदों। फुल्लि ट्रेन्सफार, बियो आसाम गभर्नमेन्टजों लोब्बा गैया। ओमफ्रायो खोथाया जाहैबाय, बिटिसि गेट मोखाङाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लिरोब्ला बे मिनिंफुल जाया, मिनिंफुल जाया। बेखायनो बेखौ मिनिंफुल खालामनो थाखाय सेक्रेटारियेट सोदोबा जेरावबाबो थानांगोन, उनथिंबाबो थानांगोन, सिगांथिंबाबो थानांगोन, गोजौआवबाबो थानांगोन। बे सेक्रेटारियेटसो। खिन्थु बे सेक्रेटारियेटखौ लिरैयाबो एसे दुखु नाङो आरो। एसेबां गोरों गोरों मानसिफोर दङ, नाम लाजोबनो हायो आङो, गासैबो आंनि आंगोनि बिदाफोर गोजा। एसे कारेक्सन खालामना लानाया मोजां, इन्ट्रस्पेक्सन जानाया मोजां गावनो गाव। बेबायदि गोबां गोरोन्थिजों बुंफबनाय जोंनो समाजाव दिनैनि दिनाव बेबायदि गुबुनजों मिनिजानाय खामानि मावनाया मोजां नङा। सेक्रेटारियेटआ थाथारनांगौ, आं बेखौ खावलायबाय। नोंसोर एसे सालिजारि नाय। आरो बेयावबो माने बिमल मुसाहारियालाय मा रोंगौ, मानो बुंलाबायलायखो बेखौ, मालाय बिटिसि लिरखाथारबाय, सेक्रेटारियेटखौलाय मानो नांलायगौ, मानो नांगौ, बेखौबो सालिजारि खालाम। आं नोंथांमोनखौ खावलायदोंसो, नोंथांमोननो आं साजेसन होआखै, अननानै निमाहा हो। साजेसन साननो नाङा, आं खावलायदों, आंहाबो मोन्थाय दङ। खारन बेवहाय रोजा रोजा बर' सुबुं, जोंनि आंगोनि बर' फिसाफोरनि जिउ बावलांनायनि मोनसे फिथाइ महरै, नेरसोन महरै मोनदों नालाय, बे नेरसोनखौ मोजां भाबैनो बाहायनांगौ। बड'लेण्ड सेक्रेटारियेट जानांगौ बियो, बिटिसि सेक्रेटारियेट जानांगौ बियो। आरो बिटिआर लिरनो, बिटिएडिनि कनसेप्टआ जाहैबाय, जोंनिया मर देन 1 डिस्ट्रिक्ट, 4 डिस्ट्रिक्टजोंसो जोंना बिटिसि नालाय, दा बेखायनो बेहा मोनसे नाम नांगौ जादों। नाम नांगौ जादों। जेरै बेवहाय गोबां भारतनि संबिधान, नङा होमबा? गोबां क्लज दं, बेहा माबा मोनसे नाम नांगौ जादों। बै समाव ब्रिटिश जेन'बा आरो अनेक गावबागाव देशआ गावबागाव मोनसे कनस्टिटिउसन थायो होमबा, थाया होमबा? दि कनस्टिटिउसन अफ इन्डिया, जोंहा भारतहा दङ, नोंसोराबो मोनसे 6 सिडिउल दङ बेनि सिङाव, नङा होमबा? दा जोंहा बिटिसि सेक्रेटारियेट, जोंहा अफिस दङ। दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाबो गासिबोथ' 4 डिस्ट्रिक्टआनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, नङा होमबा? नोंनि न'आव लिरबाबो जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ लिरनानै लानो हायो। खिन्थु बे मा एक्जेक्टलि लकेसना मा, भेनुआ मा बुस्थु बेलाय? बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मा बुस्थु बेलाय? अफिस जाखो ना माबा मोनसे जाखो, बिसिडिसि जाखो? जोंहा बे केपिटेल, बिटिसिनि केपिटेल, आरो बियो बिटिसिनि क'क्राझाराव थानाय केपिटेलाव थानाय गंसे सेक्रेटारियेट अफिस बियो। बेखायनो बे सेक्रेटारियेट जाथारनांगौ। आं बेखौहाय आंनिफ्राय खावलायबाय, आंनिफ्राय साजेसन नङा। आरो रायजो राजाजों आं नंगौना नङा, नोंथांमोना बेखौ सालिजारि नाय, बेखिनि। ओमफ्रायो खोथाया जाहैबाय बे मोनसे, आरो आङो रायजो राजानिसिम आंनि खर' गंग्लायै आं खुलुमनाय, सिबिनाय बावनानै आङो आरो गुबै
फंनैसो थालांनाय बायदि आङो बाथ्राफोरखौ आं बुंफोरना होबावनो आं रायजोजों रायज्लायनोसो आङो बुंनो ओंखारदों। रायजो राजाफ्रा जाहाथे नोंथांमोनाबो शेयार खालामलायनो हागोन, आंबो शेयार खालामनो नाजागोन आरो उननि समफ्रावबो नोंथांमोना सोंनोबो हागोन, आंनाव सोंनाय फिननाय लानो हागोन। आंहा जेबो बहुत माने गावखौनो गाव बानाय बा मेंनाय गैया। आङो ओरैबायदियाव बुंनो लुबैदों, जोंहाथ' 40 डिपार्टमेन्टनि बिटिसि जोंहा ट्रेन्सफार साबजेक्ट जेरैहाय स्टेट बायदि दंना, बे स्टेट साबजेक्टआ जों सालायगासिनो। इभेन रिलिफ रिहेबिलिटेसन डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट गासिबोथ' फाइनान्सियेल इनभल्भमेन्टआनो दङ। नट अनलि रिलिफ रिहेबिलिटेसनखौथ' जोंनो इन्डियान कनस्टिटिउसनावनो होखादों, बेखौहाय खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ होआखै। दा बेखौ दोनथ'बाय। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि बाजेट प्रभिजनआ मा रोखोमनि, बिटिसि बाजेट प्रभिजनआ जोंना बाजेट हिसाबै जोङो एसअपिडि, बेसिकेलि जोंनि मेइन माबाया जाहैबाय एसअपिडि। एसअपिडिजों जोङो एसअपिडि जोंनो हरो, थाखा हरो। बे जोंनि मोनखानांगौ जोंनि फैसाखौसो हरो आरो बुंनो थाङोबा सेन्टारनिफ्राय बे बुस्थुआ स्टेटनि जानानै हाबो। बे बाथ्राया गुबै बाथ्राया बे। आङो बेवहाय बुंनो लुबैदों जोंनि बिटिसि 4 जिल्ला, दानि दिनाव 4 जिल्ला, 4 जिल्लायाव जों बेसेबां रां मोनो, 700 सामथिं बा 800 सामथिं मोननाय जायो ना होमबा। दा 800 क्र'र, खिन्थु आङो नैबे बाथ्राखौ आङो जाहाथे आंखौ गोरोन्थि दासान, 700-800 क्र'र बे थाखायाथ' बिराद बुरजा नुनायावथ'। नाथाय मालाय गुबुन गुबुन आसामनि माखासे गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोरनि थाखाय, बिजनेसमेन, इन्डास्ट्रियेलिस्ट आसामावबो दङ। आपार आसामाव थांबा नुगोन सासेयानो बिनि बांसिन थाखानि मालिक दङ आरो लासिंसिं आरो जोङो 800 क्र'रनि थाखाय जोङो गावजों गाव ओरैबायदि नाख्रेबलायो, ओरैबायदि सुसिलायो नङा होमबा। जोंहा फाला बदल जोंनि जिखिनि मोनखानांगौ बे थाखा, जोंनिसो थाखा बियो, बेखौनो जोंखौ आसामनिफ्राय कन्ट्रल खालामनो नाजाबाय थायो। आंनाव रिपर्ट दं माखासे। जाहाथे बेखौबो नोंथांमोना दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्टआ मोजां इउटिलाइज खालाम, नङा होमबा। मोजां इउटिलाइज खालामनानै गोहोखौ गोरा हिसाबै दाद गोसो लानानै माव, फरवार्ड जा, माबानांगौ गैया। खिन्थु आं बुंनो नागिरदों जोंनो सम सम माने गुवाहाटि बायदियाव गिदिर गिदिर ब्रिज बानायगासिनो दङ, फ्लाइअभार बानायगासिनो दङ। फ्लाइअभार गंनैसो, अबेबा बायदिया गंसे खावसे, अबेबा बायदिया गंसे ना होमबा। 400 प्लासनि 500 प्लास क्र'रनि ब्रिज बानायगासिनो दङ। जोंनो बिटिसिआव मा हरदों? दिनैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अबस्थाया मा? फुल फ्लेजेड जायाखै। अनेक डिपार्टमेन्ट नांबावगौ जोंनो, डिसेबोलनि थाखाय नांबावगौ जोंनो ना होमबा। डिपार्टमेन्ट दङना गैया? गैयामोन आं थांनाय समाव, बै समाव आं बेरायहैनाय समाव। दा अनेक मोजां मोजां डिपार्टमेन्ट नांगौ ना होमबा। बेफोरबायदि आरो दा बुंनाया गैया जाहैबाय जोंहा लासिंसिं माबा बिलखौबो सिगांनि गभर्नमेन्टनो होआनो ना होमबा। सिगांनि गभर्नमेन्टनि कन्ट्रेक्टरफोरनो होआ, सिगांनि गभर्नमेन्टनि कन्ट्रेक्टरफोरनो होनाय होयि बेफोर बोरै फैनांगौ जाखो? लायबिलिटियाथ' नोंसोरसो, थाखाखौथ' नोंसोरसो बाहायहोदों थिकादारफोरनो, एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनानै, टेकनिकेल सेंसन होनानै, वार्क अर्डार होदों बिथांमोननो खामानि मावो होननानै। बिलखौथ' नोंसिनिसो लायबिलिटिया। अलरेडि गभर्नमेन्टआसो दाहार जानानै दङ थिकादारफोरनिफ्राय। आरो सोर बर', बेयावथ' जोंनि हारिनियानो बांसिन, बर'फ्रानो बांसिन थिकादार। दा बै थिकादारफोरनि अबस्था, सम सम आंनाव फन हरो, सार मा खालामबावनो, माने ओरैबायदि बेमार आजार जाबाय, सोरबा बैसोजों लोगोसे बेमार आजाराबो जाखायो, नोंबाबो सोरबाबो जानो हागौ बैसोजों लोगोसे। होमब्ला बै समाव बिल मोनैनि थाखायनो गावनि देहा, गावनि न'खर संसार खुंनायाव गोबां जेंना। आरो ओरैबायदिबो आङो नुनो मोनदों आरो जायफ्रा माने फिसाय गोमाजादों, बै बिसिनो डाइरेक्टथ' फैसा हरनायनि बिदि स्किम थाया गभर्नमेन्टआ। दा बेखायनो माबा मोनसे डेभेलपमेन्टेल खामानियाव इनभल्भ जानानैनो एसे रां खामायनो हायो खोमा होननानै बे रोखोमनिबो स्किम होनाय दङ आरो। दा बैसोरबो बिलखौलाय मोनाखै आरो गोबाङानो। बे रोखोमनि थासारि। दा बेयावबो सालिजारि नायनानै, आंथ' मा साजेसनथ' नङा बियो, बेथ' एखेबारे माने दुखुनांथाव आरो। सिगांनो होआ, उननिखौ दानिखौसो होगोन। रानलायनानै माबा मोनसेथ' मिमांसानि गेजेरजों जों हारिजों हारि खौसेथिनि खोथाथ' फैनांगौ। बे आरो गुबै बाथ्राया बे आरो जे बेफोरबायदि जाहाथे जाया। फैसायानो मा बेसेबां मोनो? सोरबा सासे गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टनि थाखायथ' फैसायानो बेखिनियालाय मा ना होमबा, बेखिनि थाखाया। दा बेखायनो अनलायनाय, जेरै आबसुनि टिम मेथाइ दं नङा होमबा, बिराद मंगलसिं जोंनि मानाव गेदेर पद्मश्री ना होमबा, मंगलसिं हाज'वारिनि लिरनाय देंखो, फुंनि आर'ज गाबो। बेफोरबायदि आर'ज गाबनायल'जोंथ' गाबनाय बायदिनो जोंनि गोसोआवबो बे रोखोमनि आर'जआ गोसो सिङाव थाबाय थानांगोन, अन्तरात्मायाव थाबाय थानांगोन आरो। होमबासो जोंनि हारिनि गेजेराव मुगैलायनाय, गेदेरफोरखौ एखेबारे मान होनो बानाय,
बेफोरखौ जों ज्राब गारनांगोन, मान होलायनांगोन। मानाव गेदेर जोंनि बारग' गभर्नर रन्जित शेखर मुसाहारि नंखाय बाखायफ्रानो क्रिटिसिजम खालामो, इलेक्सन गेलेदों मा गेलेदों। बिसोरनि अबदाना बेसेबां लेभेलनि, हारियावबो गासैयावबो जोंनो मान मर्यादा सन्मान जाथियाव गोग्गानाय लाबोयो। नोंसोरबो लाबोनो नाजा। बिसोरबायदि गोग्गानाय जाथियाव लाबोनो हागोन नामा? हरिशंकर ब्रह्ममोननि बायदि गोग्गानाय लाबोनो हागोन नामा? जाथियाव बिसोर भारतनिनो सम्पद, भारतनि सम्पद, बिसोरो भारतनि सम्पद माने बर' हारिनि सम्पद। बे आरो बे बुस्थुखौ जोङो नोजोर बोनानै जाथिनि खाथिराव, हारिनि खाथिराव, मुंख्लंफोरनि खाथिराव जोङो अनसायलायनाय, सिबिलायनाय, गावजों गाव अनलायनाय, बेखौ जोङो माब्लाबाबो राजनैतिक भाबै खैसाराव गोलैनानै जोंखौ दुरबल दा खालामथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। जै बर' हारिनि।